खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। फैगौ 27 अक्ट'बराव एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजाद नोंगौ नोंथाङा एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदों नामा? जुदि नोंथाङा एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। फैगौ 27 अक्ट'बराव जानो गोनां एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय माखासे नेमखान्थिफोर बानायनाय जादों। बिनायसाफोरा फालिनांगोन माखासे नेमखान्थिफोर। एडिआरइनि ब्रैथि थाखोनि पेपार 1 आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम जागोन आरो पेपार 2 आनजादा बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम जागोन। रायजो सरकारा आनजादखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मोनसे नटिस फोसावदों। गासै मोन 28 जिल्लाफोराव बे आनजादा जागोन। सोंथि बिलाइखौ आनजाद जोबखांनानै नोंथाङा गालांनांगोन आरो आनजाद जागायब्ला नोंथांनि OMR सिटखौ नोंथाङा नाय। आनजादनि समाव OMR सिटखौ गथायनाया जादोंना जायाखै रोखा खालाम। OMR सिटआव मुं आरो फट' थानाय नङा, नोंथांनि रल नम्बराल' थागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। फैगौ 27 अक्ट'बराव एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजाद नोंगौ नोंथाङा एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदों नामा? जुदि नोंथाङा एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। फैगौ 27 अक्ट'बराव जानो गोनां एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय माखासे नेमखान्थिफोर बानायनाय जादों। बिनायसाफोरा फालिनांगोन माखासे नेमखान्थिफोर। एडिआरइनि ब्रैथि थाखोनि पेपार 1 आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम जागोन आरो पेपार 2 आनजादा बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम जागोन। रायजो सरकारा आनजादखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मोनसे नटिस फोसावदों। गासै मोन 28 जिल्लाफोराव बे आनजादा जागोन। सोंथि बिलाइखौ आनजाद जोबखांनानै नोंथाङा गालांनांगोन आरो आनजाद जागायब्ला नोंथांनि OMR सिटखौ नोंथाङा नाय। आनजादनि समाव OMR सिटखौ गथायनाया जादोंना जायाखै रोखा खालाम। OMR सिटआव मुं आरो फट' थानाय नङा, नोंथांनि रल नम्बराल' थागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। फैगौ 27 अक्ट'बराव एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजाद नोंगौ नोंथाङा एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदों नामा? जुदि नोंथाङा एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय एप्लाइ खालामदों अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। फैगौ 27 अक्ट'बराव जानो गोनां एडिआरइनि ब्रैथि थाखोनि आनजादनि थाखाय माखासे नेमखान्थिफोर बानायनाय जादों। बिनायसाफोरा फालिनांगोन माखासे नेमखान्थिफोर। एडिआरइनि ब्रैथि थाखोनि पेपार 1 आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम जागोन आरो पेपार 2 आनजादा बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम जागोन। रायजो सरकारा आनजादखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय मोनसे नटिस फोसावदों। गासै मोन 28 जिल्लाफोराव बे आनजादा जागोन। सोंथि बिलाइखौ आनजाद जोबखांनानै नोंथाङा गालांनांगोन आरो आनजाद जागायब्ला नोंथांनि OMR सिटखौ नोंथाङा नाय। आनजादनि समाव OMR सिटखौ गथायनाया जादोंना जायाखै रोखा खालाम। OMR सिटआव मुं आरो फट' थानाय नङा, नोंथांनि रल नम्बराल' थागोन।